जोबोद मोजां मोनदों दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव जे लांदां बैसागु। टाउन सोहोराव लांदां बैसागुनि माने ट्रेडिसनानो गैलामोन। जोङो बे समाव आंबो दुलाराय बर' फरायसा आफादावनो आफादगिरि हिसाबै दङ। 2001 मायथाइनिफ्राय क'क्राझार कलेजजों नांजाबनाय केडिएसए फिल्डआव जों बेखौ फ्राय 50 जनसो मानसि ज' जानानै लांदां फोथाराव मोसानानै स्टार्ट खालामदोंमोन। बे बोसोरनिफ्राय फैयै फैयै दिनै 24 बोसोराव आगान सफैबाय। दा साबसिननिफ्राय साबसिन जाबाय आरो बहुद मानसि बाहागो लायो बाहाय रोजा रोजा। आरो बेनि गेजेरजों समाजाव बेखौनो जोङो फोसावनो नाजादों जे आधुनिकथा बा मडार्निजिमा जेसेबांखि फैया, दा ट्रेडिसनखौ जों जेरैखि जाया बावलांनो नाङा। आरो टाउन सोहोराव बावलाङो, मडार्निजिमनि नामाव टाउन सोहोराव ट्रेडिसनखौ बावलाङो। बे टाउन सोहोरावनो बेखौ लाखिनानै दोननांगौनि थाखाय बे लांदां बैसागुनि मोनसे ट्रेडिसन, बेयो जोबोद गोजामथारबो नङा, गोजामथार माबायावबो खालामनाय जाया आरो मडार्निजिमखौबो जों welcome खालामा, खिन्थु ट्रेडिसनखौ रैखा खालामनांगौ। आरो प्रिथिबियाव नोंनि हारिमु आरो ट्रेडिसना जेब्ला गोमायो, नोंहा आइडेन्टिटिया गोमालाङो। जेखियानो जाया, नों साइन्टिस्ट जा एबा इन्जिनियार जा एबा ग्रेट बिजनेसमेन जा, जेब्ला नोंखौ हारि हिसाबै सोंनाय जायो, नोंनि हारिनि मुङा मा बा सिनायथिया मा, अब्ला नों गावनि अरिजिनेल हारिखौनो मुं मख'नांगोन। आरो बे अरिजिनेल हारिनि आइडेन्टिटिफ्रा बेबायदिनो ट्रेडिसन एबा हारिमुफ्रानो, हारिमु आरो धोरोमफ्रानो। ओंखायनो बेखौ लाखिनांगौ टाउन सोहोरावबो, खारन जोंनि ट्रेडिसनेल कालसारा खुनु कारनाव माने गुन गैयि नङा आरो गोग्लैसोनाय नङा। बे जोबोद रिच आरो बेबो प्रग्रेसिभ, माने बेनिखौनो बिथा खालामनानै जों दावगालाङोबा जोंनि कालसाराबो जौगालांनो हागोन। थ' दिनै बे खुंफुंनायाव जोबोद गोसो होसारनानै आंबो बाहागो लादों आरो बोसोराव खनसेल' फैयो हिसाबै एसे एनै रंजानायखौ गाज्रि दामोन, नङा होमबा? मेथाइआवनो दंखायो, बोसोराव खनसे रंजानायखौ गाज्रि दामोन होननानै खावलायलायनाय मोनसे मेथाइबो दंखायो। थ' बिनो आंबो रंजादों, मानसिफोरजों रंजाफादों, लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो जोंनि बैसो जानाय मानसिफोर गासिबो। बेनि गेजेरजों जों खौसेथि आरो अनलायनायनि मेसेजखौनो फोसावो। बैसागु देग्लायनि बैसागु खावलायनो ना, बैसागुखौ मोनसे ओरैबायदि आङो खावलायनो लुबैयो जे माने जों मोनसे डिसिप्लिनखौ गारनो नाङा। बे मागिनायनि फोरबो नङा बेयो। गोदो मागियोमोन मा, न' न' सोरबा जौ हरोबा जौ लोंबाय, सोरबा माइरं हरबा माइरं हरबाय, दावदै हरबा दावदै हरबाय। दिनै खिन्थु बेयो मोनसे प्रफेसन बायदि। आरो दिनै टाउन सहराव जायफ्रा मानसिनि न' न' मागियो, प्रफेसनेलि बिसोरो बेखौ मोनसे जिबननि प्रफेसन बायदि लानाय बायदि, खारन बिसोरहा बैसागुजोंबो लिंक गैया। मा खालामो बिसोर? फैसा मागिनानै जमा जानायफोरखौ रानलायनानै जाहैयो आरो बैसागुबो रंजाया बिसोर। थ' बिदिखौ जों बोरै लाय होनो, जेराव बैसागुनि नामाव रां हरदों सोरबाया, सोरबा खेरानि मावदों, खम बेथन मोनदों, बेबो 100 थाखा हरदों। जों आसा खालामो जायफ्रा मागिनानै फैसा लाङो, बिसोर बैसागुखौनो रंजाहैथों, जोंनि हारिमु धोरोमखौ लाखिहैथों। खिन्थु बिदि जायालासिनो दा मोनसे बेफार बायदि जालांनो नागिरदों। दा बेखौ बर' समाजा दिनै मोनसे एपिलबो होदों आरो बेखौ बन्द' खालामनांगौ होननानै। दा ओंखायनो आंबो खावलायो, रंजानांगौ, मोनसे लिमिट लानानै रंजा। गामियाव जे डिसिप्लिना जोंना अलरेडि फैबाय, लेखा रोंनानै डिसिप्लिनखौबो सिफायफिन नाङा, गोदोनि ट्रेडिसनाव थांफिननांगौ होननानै। हारियाव जे डिसिप्लिना अलरेडि डेभेलप जाबाय, बे डेभेलप जानाय डिसिप्लिनखौ दा सिफाय। थ' बे डिसिप्लिनखौ लाखिनानैनो जोंनि हारिमुखौ लाखिनांगौ, बैसागु रंजानांगौ, आं बेखौनो खावलायो।